GSP आ BPF जों जइन जानायखौ लानानै जेबो साननांगौ गैया मोननैबो दोबैनाय नावखा दा बिथांमोना अलरेडि दैयाव दोबैबाय थानाय नावा गंनै जा गंथाम जा जेब्ला दोबैखानानै दंखायोबा बेखौ बोखांनाया एसेबां गोरलै नङा आरो दिनैनि समाव हाग्रामा महिलारि बिथाङा बांलायाव बाङालि मोनसे कोटेशन दङ बिनाशकाले बिपरित बुद्धि होननानै बिथांनि साननायाव मोजां बाथ्रा फैनाय नङा जाय बिथांमोना दिनै हारिनि थाखाय हेंथा खामानि मावग्रा जाय बिथांमोना हारिनि जौगानाय बाथ्राफोरखौ सानै बेबायदि मानसिफोरजोंसो बिथाङा राजखान्थि सार्थनि थाखाय लोगो जानानै खामानि मावो बिनि बादै जेबो गैया बे दानो बेखौ बुंनो हाया मानोना मिरुआवबो स्टेटआवबो आरो काउन्सिलावबो जोंहा सरकार दङ बेनिखायनो टाइमाव जों सावरायगोन दखलखौथ' दखलदारि सोर दखल खालामो ब्रिटिशफोरासो दखल खालामो जोंथ' दायो BTR-आव 3200 बुथ कमिटियाव जोंबो खामानि मावगासिनो दङ ओंखायनो समाज खोन्थागोन सोर लोगो जागोन सोर रासि जागोन मा जागोन बेखौ समाज खोन्थागोन खैराबारिनि थाखाय दिनै आङो गोबां फोसावदों नैबे जि अडिटोरियाम बेखौबो जोङो लुगोन ताम्रेश्वर देवालयखौ लुगोन मिउनिसिपालिटिनि थाखाय 1 कोटी थाखा अफिस लुनायनि थाखाय फोसावदों लोगोसे 1.5 कोटी थाखानि बेयाव गेस्ट हाउस लुगोन गासैखौबो दिनै फोसावबाय बे खामानिखौ फैगोन समाव लासै लासै मावलांगोन बिराद गोबाव दङ जों बिजाथिनि एप्लिकेसनखौ हाग्रामा महिलारिसो लायो जों लाया